खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजिब बसुमतारी। बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि खौरां। बेनो जाहैबाय BSU खौ लानानै मोनसे राजखान्थिनि खौरां। नोंथांमोना मिथिगौ दि थांनाय साननिफ्रायनो एबा साननैसो सिगांनिफ्राय BSU नि गेजेराव मा जागासिनो दं। BSU आ माबेनिफ्राय बहा थांदों आरो BSU खौ मा जाहोननि थाखाय नागारदों। BSU खौ एबा BSU नि दैदेनगिरिफोरा BSU खौ नागारनानै मा जाहोनाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जाहैदों। बे गोबां सुबुंनियाव गोबां सोंथि जाबाय थादों। मानो होनना बुङोब्ला बे समाव BSU नि गोबां दैदेनगिरि आफादगिरि बारग' आफादगिरि बिथांमोना फोरमायबोदोंमोन जे BSU आ मोनसे राजखान्थिनि विंस आरो बे राजखान्थिनि विंस होनना बुङोब्ला माने BPF दोलोनि मोनसे विंस होननानै बे समाव बिथांमोनानो मोनसे समाव गोख्रों बाथ्रा बुंबोबाय थादोंमोन। नाथाय बे समाव BSU नि गोबां दैदेनगिरिफ्रा BSU खौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जादों आरो बिथांमोना फोरमायदो दे आरो मा जाहोननि थाखाय BSU खौ नागारनानै प्रमोद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जादों। बिथांमोना रोखा रोखा फोरमायदों। BSU नि थांखिया मामोन आरो BSU नि थांखिया दिनै मा जाफैखो। थारैनो मोनसे सोंथि सिखांदों दि BSU आ एबा BSU आफादा जोबस्रांगोन नामा आरो BSU आफादा जोंनि बर' हारिनि गेजेरनिफ्राय गोमारलांगोन नामा। बेयो मोनसे गिदिर सोंथि। BSU आफादा थामारनाय नंला नामा बे गोबां सोंथि खालामदों। मानो होनबा ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायदों। BSU नि बेबायदिनो गोबां सोद्रोमाफोरा मैयासो BSU खौ नागारनानै थामहिनबा BPF नि गोख्रों मददगिरि बिथांमोना BPF आरो BSU खौ नागारनानै प्रमोद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जाहैदों आरो बिथांमोना जयनिं जानायनि गुबै जाहोनखौ फोरमायदो दे आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय जा मिशन आरो भिजन बे मिशन आरो भिजना जाबाय बर' हारि दानाय आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनाय, बर' हारिखौ मुलुगावनो सिनायथि होनो थाखाय खामानि मावनाय। प्रमोद बर'नि दैदेननाय बेबायदि थांखि आरो मिशन भिजनखौ मोजां मोननानै BSU खौ दिनै नागारनानै BPF खौ मदद होनायखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैदों होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिथांमोना मैयासो जयेन जादों। ग्राफिकनि गेजेरजों एबा ग्राफिकनि मददजों नोंथांमोना जाबायदि नुदों बिथांमोना साफा BSU नि दैदेनगिरि एबा बिबानगिरि आरो BPF नि मददगिरि बिथांमोना। नाथाय बिथांमोना गासै सागु मिरु BSU नि बिबानगिरिफोरा हाबफैदों UPPL दोलोआव। थांनाय साननैसो सिगांसो BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि न'खराव थांनानै एबा न'आव थांनानैनो 110निबो बांसिन मिरु BSU नि दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव जगदान जाफैदोंमोन। थारैनो बेयो मोनसे गिदिर सोंथि। BSU होननाय आफादा थागोन ना थाला। फैबाय थानाय समाव BSU आफादनिफ्राय मा फोरमायगोन, मा इंगित होगोन जे BSU आफादखौ नागारनानै राजखान्थि दोलोआव जगदान जाबाय थादों। बेखौ लानानै BSU नि आरो माखासे थाबोनाय दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंगोन, मा इंगित होगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन। दानिया फैदों बिथांमोना एबा BSU खौ नागारनानै एबा मानो थाखाय नागारखो आरो नागारनानै मा जाहोनाव UPPL दोलोआव जगदान जाफैखो बिथांमोननि बुंनायनिफ्राय जों एसे खोनासंदोनि। एसे सिगांबो बायखांबाय। गिबियावनो आङो जोंनि दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव लरेन्स सार, MLA सार आरो राजु सार आरो बिभिन्न माने पदआव थानाय UPPL दोलोनि बिबानगिरिफोरखौ आं गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि जासियो। दा जोंनि दिनै जगदान जाफैनाय मेन पार्पस बा रिजनानो जाहैबाय जोङो बे दा एसे सिगां होनलांनाय मिशन आरो भिजन प्रमोद बर' सारनि दैदेननायाव जे आइडियलजिजों थांगासिनो दङ बे पिस प्रसपेरिटि एन्ड गुड गभार्नेन्स आरो जे BTR आव बिभिन्न फ्लेक्सिब प्रग्राम्स जे लागासिनो दङ बे फ्लेक्सिब प्रग्राम्सफोरा जोंनि माबायाव बा आंनि गोसोआव माने बे बोनो हादों आरोखि। जेरै सान्थिखौ बुंनो थाङोबा दिनै गौतम बुद्धआबो सानसे समाव सान्थिनि पिसनि लामा लांदोंमोन। बे मानसिफ्रा इन्सपायार जानानै गौतम बुद्धखौ फल' खालामो। थिग बेबादिनो दिनै प्रमोद बर' साराबो जेरै पिस लामा लांगासिनो दं, प्रसपेरिटि लामा लांगासिनो दं, डेभेलपमेन्टनि लामा लांगासिनो दं, प्रग्रेसनि लामा लांगासिनो दं। बेफोरो जोंखौ इन्सपायार खालामदों आरोखि बा आंखौबो इन्सपायार खालामदों। दिनै बिनि थाखायनो UPPL दोलोआवहाय हाबफैनाय जाबाय आरो। दिनैनि सानाव BSU आव लांदां जाना फैबाय नामा? जिहेतु गोबां लांदाङाथ' बुंनो थाङोबा लांदाङा फ्रायानो बहुदआनो गुजोबखाबायानो जाहैबाय। जिहेतु मोनसे आफादाव गोबां दैदेनगिरि एबा सोद्रोमाफोर थाया। जिहेतु जों दिनै गोबाङानो फैनाय नुबाय। दाथ' गोबाङानो पदआ दा खालियानो जानानै दङ। दा बियो बिसिनि आखायाव थाफिनसिगोन। बेखौ बोरै फिलाप खालामो गावसिनि खोथासै। दाथ' फ्रायानो फैजोबबायानो जाहैबाय। मेन पदआनो दा लांदां जानानै दङ आरोखि बुंनो थाङोबा सेन्ट्रेल BSU मिशन आरो भिजोना माने दा जोङो बुंनो थाङोबा
बिसोर आरो बिसोरनाबो जेनेबा थिगैनो खिन्थु बिनिफ्राय साबसिन जों आइडल माने मोजां आइडियोल'जि जेरै प्रमद बर' सारनि दैदेननाया जेरै माबा लाबोगासिनो दं आं दहाय बुंखादों एसे पिस सान्ति बिसोरनाबो सान्ति दङ नाथाय दा खामानि मावनायखौ जोङो बिनि फ्लेक्सि प्रग्राम बिटिआर फ्लेक्सि प्रग्राम बेफोरो माने साबसिन नुनाय मोन्दों आरोखि बेनि थाखायनो जोङो